Association आरो Udalguri District एबसुनि बानजायनायाव 28थि All India Bodofa उपेन्द्रनाथ ब्रह्म Gold Cup फुटबल टुर्नामेन्टआ नै दिनै जोबथा क्वार्टार फाइनाल बे जोबथा क्वार्टार फाइनालाव मोननै गोख्रों दोलोआ बाहागो लाफैनो हादों बे मोननै गोख्रों दोलोनि मुङानो जाहैबाय इउनाइटेड चिरांदुवार एफसि आरो बेनि हेंथायै गेलेगोन कबिराली आदिबासी क्लाब उदालगुरिनिफ्राय बेनिखायनो हेफाजाब होफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय नै सोरबो लिग चेम्पियन हा इजि लानाङा आरो मोजांसिमा मा जों बाव दङ बेनिफ्राय गाहायाव थांनो हाबाय बे जे लेभेलाव दं बे लेभेलाव थानो मिथिबाय ओरै बेनिफ्राय डाउन जानो मिथिबाय हा मोजाङै गेलेनाय गेले इजि लानाङा दै मानो होनब्ला बिसोर दाम दं गेलेगोन मिथिबाय आरो लिग चेम्पियन गाज्रि नङा बिसोर मिथिबाय हा बिसोर टाइट जानानै फैदों मानो होनबा जोंखौ फेजेनना बिसोर बहुत नाम जागोन नालाय बिसोर फाइटिं गेलेगोन हा बे केयारफुल हा बिसोर गेलेगोन गावना एसे स्ल' ओमफ्राय एसे आनिबेन जौगाहाय दं खाल्ला एसे गाव One, two, three. One, two, three. It's the end. One. 16 सोलिबाय थानाय 28थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जा जोलुर बादायनाय बेयाव फैयै फैयै ब्रैथि क्वार्टार फाइनाल लास्ट क्वार्टार फाइनाल दान्दिसे समनि गेजेरावनो जोङो बे गेमखौ जागायगोन दा बे लेखा जोङो बे समावहाय दिनैनि बे जोबथा क्वार्टार फाइनाल गेमखौ मोनसे बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथिनो हानाय आसाम फुटबल एसोसिएशननि मानगोनां लोगो नेहाथारि लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि मानगोनां गाहाय नेहाथारि सार कर्नेल दैमारि जोंनि गेजेराव नुजाथिनो हादों जिल्लाफोरनि गेमा जानो थांगासिनो दङ बे गेमावहाय दिनै बाहागो लानो हादों इउनाइटेड चिरांदुवार एफसि आरो बिथांमोननि हेंथायै गेलेगोन कबिराली आदिबासी क्लाब उदालगुरिनि बिथांमोना लिग चेम्पियन जानो हादोंमोन बे बोसोराव बे समाव नायगिरि दङ बिश्वजित बसुमतारी 24 नाम्बारनि जार्सि गानदों बिथाङा राजीव बर' जार्सि नाम्बार 4 दिदोम नार्जारि जार्सि नाम्बार 6 दानसोरां बसुमतारी जार्सि नाम्बार 3 फुंखा बसुमतारी जार्सि नाम्बार 27 जोंहा स्टार्ट जासिगोन सितु बसुमतारी जार्सि नाम्बार 15 सिब्रा नार्जारि जार्सि नाम्बार 19 प्रेम डन दैमारि जार्सि नाम्बार 1 निरंजन बारला जार्सि नाम्बार 21 हेमंत राय जार्सि नाम्बार 12 गाब्रिएल कियो जार्सि नाम्बार 4 लब हाजरिका जार्सि नाम्बार 3 बिप्लब नायक जार्सि नाम्बार 11 मानास जार्सि नाम्बार 14 चिरांनिया बिग्राय बाग्लारि जार्सि नाम्बार 7 जन पल जैक्सो जार्सि नाम्बार 10 दीपेन राभा जार्सि नाम्बार 5 हिरक ज्योति डेका जार्सि नाम्बार 16 सुक्राम हेम्ब्रम जार्सि नाम्बार 8 आमुस सुरेन जार्सि नाम्बार 6
Robiram Boro jersey number 13, Karan Munda jersey number 14, Jutin Sutia jersey number 9. Ma. Zabaय खेला Oh, जाबायथ' र'. दाबो जायाखै नों गारि सुनायानो गारि सुदों होमबा. Jersey number 18, Gopinath दासो Baba जास्ट jersey number 2 मिनिट 2. जाबाय. हारसिं फैदों न' हारसिं. बिथांमोननि जार्सिनि गाबा जाबाय येलो. गल जानायनि चान्स दङ. गल एम्बल. गल जानायनि चान्स दङमोनहाय बेयाव.
दासिमबो मोननैनिबो टीमा स्कर खालामनो हायाखै 0-0 बोल दिया तू ही बोले थेवब्लाबो नै चिरांदुवारा गल खालामनो हायासै
Unlucky आरो ना गल जानायनि चान्स दङमोन इउनाइटेड चिरांदुवाराहाय स्कर खालामनो चान्स दङमोन बाट आनलाकि सोनो हायासै एबार चान्स दङ सोनो गल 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 वान स्कर खालामबाय चिरांदुवारा कबिरालिखौ जोबोद बरिया स्कर खालामबाय United Chirangduara दासान्दि वान स्कर खालामनानै दोनबाय कबिरालिनिया स्करा 0 Brahma Gold Cup Football Tournament 2022 दिनै ब्रैथि बाजोबथा क्वार्टर फाइनाल दा हाफ टाइम
गोल सेव गोल रिटर्न होले उलटे बोले रिटर्न हो गेला
Oh. United Chirangduara 1 score खालामलायबाय 2 एनिफ्राय कबिरालिनि स्करा जाबाय 0 so sorry आं माने स्कर खालामनायखौ नोंथांमोननो दिन्थिनो हायासै बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय Đó là bố thấy thế. Go. United Chirangduar ने 1 स्कोर खालामलायबाय Three and 0 नै चिराङा कबिरालिखौ आरो 1 स्कोर खालामलायबाय गासै 4 कबिरालिनिया जाबाय 0 फुल टाइम जानो थाखाय 3 मिनिट दंबावो
Chirangduar FC-a दिनैनि मेट्सआवहाय देरहानो हाबाय 4 स्कर बेनिफ्राय कबिरालिनिया जाबाय स्करा 0 बेस्ट प्लेयारखौ नै बिनो मोनबाय It's time for the announcement of the man of the match. We are sorry for the interruption and due to the lack of power, the program has been delayed. So today's man of the match is going to be awarded to the Akum, jersey number 26 from United Chirangduar FC. So before handing over the prize to him, we would like to introduce our guest. By whose hand we are going to offer this prize. May I request Rotendra Demari to please come forward and receive felicitation with our RO9. He is the Administrative Secretary of the UPPL Udalguri District Committee. And now I would like to request Hakim to please take the award. Yes, award.